Mungia kamini bukhuk Rosni Deborma umor bisi charni shal kedekma romoi thongaro kalaijak sakhamya bohogo tumor wngmani bai. Amsuk umor kisawo omo haike tumor wngmani bai belaino kosto tekto tongoi tongjamani bukhuk Rosni Deborma sakhamya Rosni no tubujaka Agartalani jibi saknai nogo bini bohogni tumor no operation khlaidinani bagui nukhungni phasingtui. Bukhuk Rosni Debormani koktwmano khwnawi kwraksalo thangwi sobaika jibi saknai nogo Mebar Kumar Jamatia tei bini logi Songita Deborma. Rosni Deborma tei nukhungni logio bachaikha hamya jorao borok operation khlaimani jorao nukhungni borokno kha phandiwikha o salo. Belakeno hambai जों दिनै अरो जिबि हस्पिटालाव सफैलायजाक मेन कारण हंखाय रश्मि जमातिया थानाय मासनि 24 तारिखआव बिनि बहगो टिउमार रङै जों बनो भर्ति मा खालायजा बो बेसिकली आनि पारानि जिनि पारानि हंखाय बिनियावबो डाक्टरनि सामानि मते बिनि किसा ओभार साइज जोङै थांगा टिउमार बेलाय खतर रङै थांगा बेलाय रिस्किङै दङ आबुनि बागै जों बो वाना लायजाक बिनि तिन अपारेशन नंनानि बिनि नकनि बरक दङ बिनि मा दङ बिनि मामि संरक दंबायो ते चिनि पारान बरक दंबायो ओंखाय जास्ट जों काइटनि थानि सुरिनाय ते लुकुरंना आं कबकनाय बिनि बागै किसा सुरिना निंथुं कारण बोचराय बिनि मात्र 18 इयार्स बो कलेजनि स्टुडेन्ट ओंखाय जाते काहाम करन खलायो बिनि अपारेशन सक्सेसफुल थुं आबनो जों काइटनि थानि सुरिना बागै आं जत बरनो कबक मं याफाना मोजों हामबाय जतनो फुं काहाम तिनि सिङरो जिबि हस्पिटालाव चिनि खरकसा बेरै सिरियास पेशेंट दंगो रुगि दंगो रश्मि जमातिया बनि बयस 17 बছর 18 बছর ब कलेजआव फराय दंमानि किन्तु फियाबा बेलायखनो कपाल हामया ब रां फैसाखरिनि बागै ब चिकित्सा काहाम खायजाकमाया ब बहगो टिउमार रङै ब्लाय 9 मास सायंखा बनो बकुनो चिकित्सा खालायमाया आबनो जों नुगुइ जों आंनि जे थांखा पारावो बनो नुखांखा आं लगो लगोनो बनो जिबि तयफैखा ताप्राय 17 दिननि परेगो बनो ताबुक जों अपारेशन खालायनाय दिनै अपारेशन डेट आं जतनो कयनाय बनि बां सुरिनि बागै जों रश्मिनि बागै जों सुरिलायनाय तामखे अपारेशन खायनायनि बागै बेलायनि रिक्स दङ बनि बहगो टिउमार बेलायखनो कतरबां दंखा ब टिउमार न अपारेशन खायांखाय बनो जों थांना रोगमालिया आबनि बागै जों जतनो चिनि खागोनां बरक रक जों सुबालायखा ता आं कयनाय बनो जतनो बनि बां सुरि बायदि ते सुबालायनि बागै आं कयनाय तामने के चिन बरक माय गोबां मा पारा रगो कामखौ चिकित्सा खालायजमाया रां फैसा बियालनि बागै कामखौ चिकित्सा खालायमाया आबनि बागै गोबां मा बहाय बरक दङ चिनि बरक बेलाय बिरमान कागिया चिनि कपाल हामयानि बागै चिनि त्रिपुरा राज्योआव माय गोबां मा रोगि दङ बेसेबां चिनि तुइ काहाम मानुंगियानि बागै माइ काहाम माचानि बागै टिउमार बरक फाय दङ तुइनि रुगिरको फाय दङ आबनो दिनै जों बनि जिबि हस्पिटालाव अर मेडिकल कलेजाव बनो दिनै अपारेशन खालायनाय ताबो ते स्राब थानाय बिसिङावनो बनो जों अपारेशन खालायनाय बनि बागै जों जतनो आं कयनाय चिनि खागोनां बरकनो चिनि रश्मि जमातियानि बागै सुरिनि बागै आं कयनाय हामबाय।